너 실라라이. 미징아 탕보 그래 미징. 밀박라 실라라이. 등기 그대로 지프이. 안 되졌다. 가탐요. 말아 बेयावनो जि सा मोजां नाम्बार लानानै पास खालामना थांबाय दे आं माबायमोन ना इखौ बोख्लायदो जाबाय ना जाबाय ना जायाखै लिरदा जाबाय दे आदि होमबा आङो रलिं इन जेदा रलिं इन एक्सन मोजां खोथा दा गोलैलांगोनबो मिजिं come on आइया मा आं मेट्रिकखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय मा जोबोर मोजां फिसा बिराद मोजां जाबाय फिसा आं दासो हां मोननाय बायदि मोनबाय बिमा आं दासो हां मोननाय बायदि मोनबाय बिमा दे अब्लालाय एडमिसनफोरा माब्ला जायो दे अब्लालाय एडमिसनफोरा माला जायो बै खाथिनि बुरिमाखायावनो एडमिसन होनोसै बै खाथिनि बुरिमाखायावनो एडमिसन होनोसै आं बुरिमाखा कलेजाव आइ आं बे बुरिमाखायाव फराया आं बरमा कलेजाव आं बरमा कलेजाव फरायगोन ओइ एसेबां गोजानाव मानो थाखा फैसानिबो खोथा थायो मानो थाखा फैसानिबो खोथा थायो बै समबि फाग्ला बेयावनो फरायनानै पास खालामना फैबाय नोंनालाय माथो फराया जाखो थेवबो आङो बुरिमाखा बे बुरिमाखा कलेजाव मा माइजोंनो आं फरायनो मोनगारगोन आं गुबुनाव खामानि मावनो थांगोन आयो आं गुबुनाव खामानि मावनो थांगोन आयो दे हामबाय दे बिमा दे हामबाय दे बिमा गावनि गोसो जेराव फरायो थाखा फैसायालाय मा दिनै दं गाबोन गैया खस्थ' खालामनाबाबो फरायहोनांसिगोन आरो दे होमबा थाथ' आं खाना फैनि नोंसोर थाथ' दे थाफै खाना जानो दाबा सोर फैयो खाना जानो दे आनिफ्राय माना थांथारनाय आनिफ्राय 2 मिनिटसो मिथिगोनबाबो बास एबार क्लोज आप फाइ साइकेलखौ लाबो Abi beliau kan apa sih nah जाबाय थानाय मानसि डाक्टारि मानो जायो बे नोंसिना माथोआ बै सिगाङावहाय गोसा होनाबा स्पिकार बोआमोन ना भइस राइभिंआव जागोन इफोर थेवबो नोंनि मुडखौ लाबोखानो जाखाया गोसा बुंनांगौबा मोखां मानि जाखाजोबो नालाय मा